जों दिनै kaisa drugs awareness the child marriage ni bagi जों दिनै awareness program खालायखा दिनै पश्चिम करबुगो और खालायखा जे आन्दाते इनके अमत TRLM नि आन्दाते SG ग्रुप नि तुइदुल मुंबाई प्रतिति बिसियोनो खालायजागै तंगो आइगे जों दिनै और फाइसो बजा बरम गनांजोक दिनै डॉक्टर रेणुका त्रिपुरा ते दिनै बरम गनांजोक दिनै डिस्ट्रिक्ट नि बो फाइसो बजा ते SG ग्रुप नि ऑल टीम और फाइसो बजा ते और पंचायत नि दिनै सेक्रेटारि सह टीचर सह ते स्टूडेंट सह खालाय जों दिनै और कायसा चराय रंनो जों नांगमानि कगनो सायखना रखा तो माने गांगे दिनै जों नगो जे गुमटी डिस्ट्रिक्ट नि बिसिङो दिनै करबुक सब डिविजन बेतलायनो चराय ओनो कायजागो तो माने के ओ कायजांनानि मुथांनानि बागैनो जों प्रतिति बिसियो जों अवेयरनेस खालाय दंगो जाते 18 बोसोरनि निचे बोरै ते 21 बोसोरनि निचे चला रंनो जों बाइके काया तनिमानाय ते कायसा अंकाय ड्राग्स सिनि करबुगो बेतलायनो उंमानि बागै जों प्राय समयनो नुगो बयनोबो नुगो जे जों ससियेल मिडियायावबो नुगो जे ड्राग्सआ ओइ अनेक बरफ थैखा ते नखुं नस्त अंखा ओ ड्राग्स नि तुइ सिको पनंखा बनो तुइ बसुं सराय रनो खनारखा जाते अमते हाय सिनि करबुक सब डिविजन बुसकांगो जों उन्या जात जरा सानाय तंनाय रंनोबो जों कयो जों ड्राग्स मुक्त खलायनानि बागै सिनि करबुक सब डिविजन अमनो जों नायो जे पेरेंट्स रक बाहायनो तालासिदि जदिना बोसरक ड्राग्स आमानि तंखाके सादी ते चराय रंनोबो जदिना कायमानि तंखाके ताबो सरकारे बायबे बरंनि कम बयस कायखांकेबो 10,000 चला रंनि दिगि बोरै रंनि दिगि 10,000 जुरिमाना तंगो गे अमनो बां पेरेंट्स रंनो कयो नरंनि बोसानो नरक मेचुर के कायनानि बागै चेष्टा खायदि लेखा फरायनानै फोरोंदि जाते जों कम बयस लेखा फोरोंया जार खलाय जों जातेनो कायखांके चिनिनि लस चिनि भबिष्यत लस चिनि सराय रक लस अमनि बागै जों नायो सराय रक जाते ड्राग्स ते कम बयस कायजों माने अमनो जों जततुको करबुक सब डिविजन तै जों बनो कमि रिमान जों अमचिनि बागैनो काहाम मोननाय पेरेंट्स नि बागै असनो सायां हामबाय याफोर द तुंजा